खन्थाइनि मुं रेगा। खन्थाइखौ दैथायहरदों मिस्टार प्राणजय बसुमतारी, धेमाजि नं 1 जयपुर। खन्थाइखौ आवरायदों आं लक्षिराम दैमारि, धेमाजि मिडल होनाय बैग्रिगुरिनिफ्राय। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदिनि। रेगा। दान खोमसि मोनानि सिनाय मोनै आं सासे दुथां महरै बिसायख'थि मेलाव सायख'जानाय। मा रावजों फोजोबना दोननो आंनि जारिमिन? दिनै आं दायनिगिरि बयनिबो नोजोराव, बेखौ आं बोरै खोमोरनो? आंनि थाखानाय मुंनिफ्राय जेराव आंनि सिनायथियानो बयनिबो नोजोराव दुथां बेरखांबायब्ला, हे गसाइ, गोहो हरदो आंनो थांना थानो हानायनि। आंहा थांखि गैला, देग्लायनि हास्थायनाय मिजिंफोरा फैमाल जाबाय जिउनि थांखि नागिरना। हे गसाइ, अनसाय हरदो नों आंखौ, बोर सास्रि हरदो मिजिं हाबिलास थांखिफोरखौ जाफुंहोनो। थेंक इउ आंगो लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।